हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअआव एक्चुअली गाइस दिनै भिडिअ जागोन गामियावहाय मोनसे लाइमोनफोरनि फिसा पार्टि दं आरोना बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो होननानै आं भिडिअ लाना फैबाय आरोना भिडिअनि गेजेरजों जा हायो नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला गाइस लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट बानायदो गाइस मानि पार्टि होनना बुङोबा एक्चुअली जिथुनाखि दाख्लै बैसागो मोसानाय एबा न'खर न'खर मागिनाय बैसागो मोसानानै मागिनाय जिथुनाखि रां मोननाय रां एबा फैसा मोननाय आरोना फैसा मोननाय ओमफ्राय आरो माइरंबो हरो आरोना लोगोफोर जोंना बैसागो मागिनायाव माइरं हरो ओमफ्राय फैसा हरो आरोना फैसाखौ कालेक्सन बानायनाय जायो 200 थाखा खरै न'सेयाव खांनाय जायो आरोना बे 200 थाखाखौ मानो खांनाय जायो होनबा लाइमोननि थाखाय माबा मोनसे खामानिनि थाखाय एबा फिउचारनि थाखाय खाङो आरोना लोगोफोर माखासेखौ खावसे बाहागोखौ पार्टि जायो ओमफ्राय खावसे बाहागोखौ जमायनानै दोनो आरोना लोगोफोर उनावहाय नांगौनि थाखाय जमायनानै दोनो आरोना जिखियानो जाया मानो पार्टियाव थांनायनि सिगां नोंथांमोनहा आं मोनसे बुस्थु देखायनो आरोना लोगोफोर नोंथांमोना जा बेकग्राउन्ड नुदों उनावहाय नै आंनि उनाव थानाय इथिंजाय दङ आरोना फुल नै बे फुल बिफाङा ओरैबायदि बिबार बारो आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नुनो मोन्दों माने एखेबारे फुलजोंनो बुंफबजोबखानाय आरोना बिफाङा देमग्लायलायदों नै ओरैबायदि बारदों आरोना देमग्लायलायदों नै बिफाङानो दालाया देमग्लायलायजोबनाय आरोना नै बियो गोलैख्लायजोबनाय ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों हरैजायबो बैनि सायाव बे जाबाय गोजा फुल आरोना बिराद मोजां बारो बेयो बेखौ बिराद मोजांसिन नुयो आरोना बेखौ नैबे गुफुरनिख्रुइ बैखौ मोजांसिन नुयो आरोना गोजा जानो नै नोंथांमोना नुनो मोन्दों ओमफ्राय आरो लोगोसे आंनि उनथिंबो दं आरोना नोंथांमोननो आं देखायबावनि नै बिथिंबो दं आरोना लाइन गायनाय लामायाव नै बिदि आरोना बे जाबाय लामानि लांगोनायाव दं आरोना ओरैबायदि मोजां नुयो आरोना आरो लोगोफोर गोसोखौ बिराद मोजां मोनो आरोना गोसोखौ गोजोननाय मोनो बिदि बिबार बागान थायोब्ला आरो लोगोसेयैनो समायो आरोना न' हायोबा नोंथांमोना बिदि फुलखौ गायनानै ला बिबार बारग्रा फुलखौ मानो होनबा आजिखालिथ' बांसिनानो रिल्स बानायो नङा होमबा रिल्स बानायोबा बेफोरबायदि बिबार बागाना एक्चुअलि बिराद समाय होयो आरोना बेखायनो नोंथांमोना हायोबा गायना ला गोसोखौबो गोजोन होयो लोगोफोर दायो बे फुल बिफां आरो बिबारा आंनि बेकग्राउन्डनि थाखाय बिराद मोजां खालामदों आरोना नै लोगोफोर भिडिअ लानो थाखाय बिराद मोजां नुयो नोंथांमोना बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्चुअली लोगोफोर बे फुला देग्लाय एसे लेट जादों आरो दा मानो होनबा सिगांहाय बैसागो जिथुनाखि मोसाफुबाय थानाय समावनो बिराद मोजां बारोमोन आरोना बिबारा गासिबो बारजोबोमोन ओमफ्राय दासो एक्चुअलि बारफुहांदों आरोना नै दायो एबार देग्लाय एसे लेट जाबाय आरोना माने गाइस लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट बानायनि थांदोंनि आरो पार्टियाव नै बावैनो जागोन आरोना पार्टिखौ नै तिरपाल सोंबाय तिरपाला फिसासो अखा हाना होबाथाय जारला जाबाय आरोना बिथिंजाय दङ फोथार आरोना बेसेबा गुवार नै बावहाय दङ बलि गेलेग्रा दं आरोना नोंथांमोननो देखायनि आं नै बे जाबाय बलि गेलेहैयो आरोना बावहाय फोथारावनो फिल्डथ' गैया नालाय ओमफ्राय नैबे जाबाय बुटआउट बानायग्रा दं आरोना नै बिथिं अरदाब दङ आरोना अरदाब बानायबाय बावहायनो संगोन आरोखि दै बेदरखौ ओमफ्राय नै बिथिं केम्प बानायदों ओरैनो फिसा साइरागामनि बानायदों आरोना अखाया एक्चुअलि दायो थाइफ्रिगासिनो दं आरोना अखाबो हादों सान्दुंबो दुंदों दोमैलु मोजांथार जादों आरोना बोथोरा नै रेडि बानायगासिनो दं आरोना लोगोफोर ओंखाम संनो थाखाय बन सिंगासिनो दं नै आदाय ओइ मा खालामदों पार्टिनि बन सिनदों आरोना ओइ बारा थिग गैयालै बाला होदो दा जादों बानलुसो इयो बानलु गुन्दै जाबाय दे खामजोबबाय होफैदो
दाबो गोदौखाना नायलाय ओमफ्रा बोखांना नायलाय एसे ग्रोब्रा एसे ग्रो बथलसो होजोबबाय गैलानो आलु आलु बेदर सानाफोरा नुदों सानाफोरा ओंखाम गोथां बानायदों बिसोरो दैखौ खम होदों आरो ना नै बिथिंजाय संग्राफ्रा नै संगासिनो दं आरोना ओमफ्राय नैथिं माखासेफ्रा गेलेगासिनो दं आरोना भलिबल गेलेगासिनो दं आरोना बिसोर नै बिथिंजाय संगासिनो दं आंबो दसे गेलेनोसै आरोना बैसागु पार्टि जाग्राफोरा आरोना बिसोरो बैसागु मागिनानै लावखार ओंखाम जानाय होनो नामा मासै फिदोंलै जुमाय लोंदो ना नोंसोरो जुमाय लोंदो बिसोरो स्प्राइट लोंदो आरोना गथ'फ्रा माखासे दं हनै माखासे गोसान खोनायाखै बेदर एवनाया संख्रि नाङाखै ना मा होनदो ए संख्रि नाङाखैनो बेदर एवनाया गैयालै माबायदि एवदों मिथिला आरो नै जोंना सिख्लाफ्रा कमप्लेन होदो आरोना खेबायलै आं गासै स्प्राइट लोंनानै नै केमेरायाव नाय जाम्बिफोर दायो ओंखाम जाबाय आरोना पार्टियाव ओंखाम जादों नै अखा हाबाय नै हाबाय अखा हाबाय आरोना दायो नै अखा हादों अखा हाबाबो दांगासाव जानाया खाराखै देग्लाय पार्टिया बोरै जागोन ना मिथिया नै अखायाव दांगासाव जानाया बिला नै एसे सिखारना खारजोब्बाय बिला आं लास्टबाबो दांगासाव हारसिं जानाय आरोना नै हारसिं जागासिनो दं नै गैला सिखारना खारजोब्बाय जाखांजोब्बाय नै बिसोरो मालाय खारजोब्बाय आरोना बिसोरो आं हारसिं दांगासिनो दं जाखांजोब्बाय आं हारसिं दांगासिनो दं नै आसोला हारसिंनो रायख' बायदि जागासिनो दं मोनजाफेरैबायदिनो बेदराबो स्लिमलाय ओरैबायदि रायख'खा माने ना इयो फाग्लासो मालायफ्रानो जाना सिखारजोबना थांबाय नै रावबो गैला नै रायख'आ हारसिंनो बेदर मानि नै सोलाजोब्बाय नै रायख'लै इयो मानसिया नै लोंनाखैबाय गाइस नै जाखांजोब्बाय आरोना मानसिफ्रा दायो गाइस पार्टिखौ जाखांबाय आरोना नै सिखारजोब्बाय
बिसोर जागासिनो दं दायो माखासे जानानै हनै बेयाव बल गेलेहैबायसो जाखाजोब्बाय आरो दायो जाखांनानै दे आराम जिरायना दं आरोना ओइदि माखासेफ्रा नै बल गेलेगासिनो दं नै अखोरां सायाव अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।